गिबियावनो खौरां बिजों आरो खौरां बुथुमगिरि नोंथांमोननिसिम खुलुमबाय। लोगोसेनो खौरां बिजों नायनानै आरो खोनासंनानै मोजां मोनग्रा गासैनिसिमबो खुलुमनाय सिबिनाय जोंनि सिमेन्ट सापरि UN एकाडेमिनिफ्राय जासिहरग्रोबाय। दिनै नोंथांमोननि सिगाङाव मिथिहोनो लुबैदों दि 2009 मायथाइयाव जोंनि बर' राव बिजोंखौ बुहुमाव जोरसार खालामनो थाखाय फसंजानाय फरायसालि सिमेन्ट सापरि UN एकाडेमियाव आथिखालाव बिथराइ आरो फाइलि थाखोनिफ्रायनो थाखो 12सिम फोरोंथाय होनाय जायो। जोंनि बे फरायसालिनिफ्राय 2014 मायथाइनिफ्रायनो रायजो राजाफ्रा साननाय बादिनो मेट्रिक आनजादाव फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनबोदों। बे फरायसालियाव जों थांनाय 2022-23 सोलोंथाइ बोसोरनिफ्राय सेनियर सेकेन्डारिनि थाखो 11 आरो 12खौ आर्ट्स आरो साइन्स मोननै स्ट्रिम लानानै बेखेवनाय जाबाय। फरायसाफोरनि खाबुनि थाखाय जों देग्लाय आसाम सरकारा गनायथि होनाय बादियै थाखो 11 आरो 12खौ बर' बिजोंजों लोगोसे इंराजि बिजों बे मोननै बिजोंजों सोलोंथाइ होनायनि राहा लानाय जादों। समजों गोरोबहोनो थाखाय स्मार्ट क्लासरुमनिबो राहा लानाय जादों। जोंहा गावहानो साइन्स लेबरेटरिबो दंखायो। फोरोंथाय होनो थाखाय जोंहा थोजासे रोंखा राखा फोरोंगिरि एबा एक्सपिरियेन्स फेकाल्टिफोर दंखायो। बेजों लोगोसे JEE नेटखौ उथ्रिसार जानो हानायनि इन्टिग्रेटेड कर्सबो होनायनि राहा लानाय जादों। देग्लाय 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय मेट्रिक आनजादाव जाय फरायसाया 75 जौखोन्दो आरो बेनि बांसिन नम्बर मोनदों, बेबादि फरायसाफोरनो बेसेन नाङै मुं थिसनथाय होनायनि राहा लानाय जादों। बेनिखायनो मुं थिसननो गोसो जानाय फरायसाफोर लोगोसे बिमा बिफा नोंथांमोनखौ सिमेन्ट सापरि UN एकाडेमियाव थोंजोङै सुलाद लानो थाखाय गुरै खावलायबाय। गोजोन्थों, खुलुमबाय। बे फरायसालिया जोंनि फरायसालि। जों साफ्रोमबो फरायसालियाव फैगोन। जों जोंनि फरायसालिनि नेमखान्थिनि